Sesutia. सासे लखनमोनबा इखोदा खालामना प्रमद नार्जारि हेल' बाजै हेल'। शेयार खालामनानै हो फंबाय। लाइक खालामना हो कमेन्ट खालामनानै हो। फार्स्ट टाइम लाइभआव जिरायबाय आरोना आङो। खाबा फै अ मा ओंख्रि जाखो दिनै माने फान्थाव मोखि आरोना जानाय जाथ'वाखै संना दोनबाय। जायफ्रा नायदो लाइक खालामदो कमेन्ट खालामहरदो। हेल' लोगोफोर मा खबर? मा खबर लोगोफोर? बैसागुनि रिहार्सेल खालामाखै लोगोफोर? जोंनिथिंजाय दिनै फुङाव हादोंमोन आरो लोगोफोर नोंसोरनिथिं अखा हादोंना हायाखैमोन कमेन्टआव फोरमायहर। आंनि माने साबसक्राइबार लोगोफोरानो माने कमेन्ट हरनो रोङा आरोना गामिनि जोब हेल' लोगोफोर उन्दुजोब्बाय नामा?